बर'फोरनि नै बा लामायावनो हाथाय दं बर'नि फिसा अनलायलायनांगोन Azun थांगासिनो दं बगामाथि आयु फाग्ला सालायग्राया बगामाथियाव लोगोफोर ड्राइभार चेन्ज खालामबाय Come on tahunnya ada hatai buru-buru ini wah langsung hatai ya देखो nih option nih jangan sama-sama nih bridge perang wah ini keluar nih ini dah shopping kalam lagi nih kelah oh di sini jendan nih oi itu tuh ini tuh 이제 पूरा साइड ये देखो ये देख सकते हैं नै हालत खोनायदो नै जोंनि दे गैलालै दे गारियानो सालाय जाला जिबायदि फुरफुरहा बेनो ओइ फै फंबाय मेंबाय दे हा गुफुर होनदो अबे आन्दायगासिनो दं हा गुफुर होननाया जोङो जोबोद गोजान लामा जाफैफ्लांबाय लोगोफोर आरो नै दै बारबावनांसिगोनसो जोङो आन्दायिं बिराद गोजान जायगाजों फैबाय लकेसन नायै फैदोंमोन लकेसनानो माबा गोजानसो खिन्थिगासिनो दं लकेसना थगायबाय नै जिबायदि साफाखा आरो गारिफोरानो सालायजाया इदि जायगाखौ जोङो साफानि सायाव साफासिन होनखायो थाबायनांसिगोन नै साबस्क्राइब खालाम दाबाव दासो देरहांदों दासो जौगाखांनाय जागायहांदों बर'नि फिसा अनलायलायनांगोन बर'जों बर' अनलायलायनांगौ नोंगो थिग बाथ्रा दै थायगासिनो दङ इनि जोंनिया नै गाखोबाय दा जों थांलायसै चलो भाई साहब अरे भाई हालत को देखो हमरा हालत को देखो दो बगामाथि बारा गोजान गैला मोनसिगोन बगामाथि भाई मोनसिगोन बगामाथि खामानि मोनसिगोन बिस मोनबाय नै दिनैयानो आदाया सालायगासिनो दं हायन आरे बगामाथि थांगासिनो दं दा जों नायलांबाय थादो गाइस दा मोननैबा आरो मोननैबा देखायसिगोन माबायदि पिकनिक दा नायबाय थादो बगामाथि मोनबाय गाइस बगामाथि आयै हालोदा गेटाव बाहाय फैसा लाखिनाय जादों बेयाव माबाखौ लानाय जायासै भिडिअखौ बेनो बगामाथियानो खस्था गैया लामाया
जोङो बगामाथि मोनफैबाय नोंथांमोना नायलांबाय थादों आरो मोनसे दंबावो गाइस लोगोफोरा ए मोनबायानो बगामाथि कारजि माबा मा होनो खेथि आबाद मोनफैबाय दानिया जोंनिया नै खानाया बानायगासिनो दं जोंनिया नै गेदेरा खोरोमदाव बर' होनो इखो खोरोमदाव बर' आरो दंफायो जि नै दै होग्रा हाबि जाबि जगर होग्रायाव सामफुं बसुमतारी ओमफ्राय नै इजों नै जोंनिया ड्राइभारा दंनिया फरेननि ड्राइभारा फरेननि नै फंबाय दं आरो रामेसियारि आंजों लोगोआव आरे खासे दङ ओइ नै बियो थाइलेण्डनि आथ' फैबाय जोंनिया बानायगासिनो दं नै दाउ बेदर दाउजों अबेमोनलै दाउजों आलु नै अमाबो दं दाउजों आरो अमाखौ जों दा हांगोन दे सुदो दे दा एवनोसै बे 5 केजिखौ एवा हांनोसै 5 केजिखौ बाय भिउफोरखौ खनसेसो नायनो हागोन इनि हाजो सेर दैमा दं बिफां लाइफां सिन्था गैया बारा लाबोनाय जायासै बेदरफोरखौबो फार्स्ट टाइम नालाय लाइफआव खेबसे दा जाखांबाय जोङो नै दुगैगासिनो दं नै आदामोना दुगैगासिनो दं जोंनिया जाखांबाय जोङो जाखांनानै बेहाय बाहाय दुगैफैबाय हेल' गाइस थांनो ओंखारिं जोङो आदाया दुगैयो सासेया दुगैयो जोंनिया सासेया दुगैगासिनो दं दा दयनिया इनि मज्जा बगामाथि गुफुरा होनो हासायाव जोंनिया बर'आव गुफुरा होनगोन ओमफ्राय बगामाथिया हासानि जाबाय बगामाथिया इंलिसाव मा होनगोन ओइ नै नाय वाइटलेण्ड इंराजि फाग्ला वाइटलेण्ड होनो जोंनिया ट्राइफड लाफानाय जायासै ट्राइफड बगामाथिनिफ्राय जों ओंखारबोबाय ओइयाव लानाय जायासै माने बाहाय मानसिफोरा लाउड स्पिकाराव दामख्रावगासिनो ओमफ्राय लानाय जायासै नालाय दा ओंखारबोबाय जोङो थांनोसै गाइस भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो जायफोरा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दा बावगार कमेन्ट खालामनो दा बावगार बाय गाइस